Hello, Pudai, ma बानायदों? Oh my god. Kokazar Miss Saka Restoring Salmon. मा salmon? Oh my god. Buriya. Fैदो. नोंसोरबो जानो जोंनि जाखाव रेस्टुरेन्टआव. बरिया. Yes. बरिया. आयं ओंखाम जानोसै? दे. बेदर जानो आयं बेदर? र' आयनाव होनदां। जोंनि जाखाव रेस्टुरेन्टनि बरियानि आयं ने? हाब। बरिया नै जाखाव रेस्टुरेन्टनि बयलार बेदरा जोंना साला बिदिसो जानांगौ। बरिया बानायखायो सयथिबो। जाफैदो नोंथांमोनहा जोंनि जाखाव रेस्टुरेन्टआव। जोंना नै हेल्पार जोंनि बे चाइनिज इन्डियान नर्थनि हेल्पार। बिथाङाबो मा खालामदोंलै? येस आथा। Oh my god. रिक्सालै नङा। ओइ नै चावमिना हायदो चावमिना। बे चावमिन 40 मात्र। बे चावमिन बरिया सयथिबो। जाफैदो नानिमोन, जारौमोन, आदामोन, बाजैमोन, मादैमोन, आब'मोन गासिबो। थेंक इउ स' माच। ओंखाम जादों नै ओंखाम। सेसा होसोग्रा नुखायो सयथिबो। बोरैबा सेसा होसोग्रा नुखायोलै। देन्जार गोरा खामिनि आथिङा। फंबाया जोंना चावमिन जादों कास्टमार। गोथाव ना फंबाय चावमिना? जाखाव रेस्टुरेन्ट क'क्राझार। नै फाग्ला बिराद फाग्ला सिख्लाबो जमनायाव नुबाय। आयौ। हेलो क्या कर रहे हैं? कुछ नहीं, वीडियो देख रहा हूँ। क्या वीडियो देख रहे हैं? बाप बेटा का। बेटा का? क्या बेटा? बाप बेटा का? अच्छा। और खाना खा लिया तुम? हाँ मैं खाना खा लिया। क्या सब्जी खाया? मैंने खाया दाल, उसके बाद क्या बनाया था मुझे पता नहीं। उसके बाद आलू भाजी बनाया था, वही खाया। कैसे लगा? अच्छा लगा। बहुत बढ़िया ना? हाँ बढ़िया लगा यहाँ का। यहाँ का तो खाना सब अच्छा ही बनाता है। अच्छा थैंक यू। मा जागोन तेरे नाम? ओंखाम। औ। जानाया जाहैबाय ना दं, दाउ बयलार दं, बोरमा दं, माबा। नों दा मा जागोन? दाउ बयलारखौल' जागोन। भिन्दी भाजा, आलु भाजा, साखिनि आसार। बाबारे बरिया। बेदरखौथ' आंथ' खिथाखाबाय दालिफ्रानो। दे फंबाय जादो बेदरावबो दं गाहायाव। हायनानै दनैसो जादो। बरिया। टिभिबो दङ गोसो बायदि टाइम पास खालामफैनो हागोन जानानै आरामसे। मा खालामनो नागिरदों नों बाव? मा खालामनो नागिरदों? हा? दुगैसै? माथो खालामगोन? आथा लाना आखाइ सुदों? दे गाबोननि आलु भाजा हानानै दोनखाबाय, गाबोन हास्लाबा। दै बाथरुम संना होमब्रा? दे सावदो दे। बरिया।